जिउनि जुजिनाय दावहायाव जुदि फिसा फिसा गोरोन्थि जायो अब्ला जों बरादखौ दुसिनासो गाबो। जों बेखौ मोनथियारि थुंग्रिया आखाइनिफ्राय गोग्लैनायनि उनावबो जाय जोबथा जिउसिम दावहा नाङो बेखौसो रियेल हिर' सैथो दावहारु होननानै बुङो। आमेरिकायाव अलिम्पिकनि मोनसे खारनाय जानो गोनां। बै खारनायाव जिम थर्क होननाय सासे सुबुङा बाहागो लानो थाखाय थियारि। जाय सानखालि बे अलिम्पिकआव खारगोन बै सानखालिनो बिनि जुथाखौ सोरबा खावनानै लानानै थाङो। जिम थर्कनि जायगायाव गुबुन सुबुं जानायब्ला बे गावनि बरादखौ दुसिगौमोन आरो गाबगौमोन। खाफालनि लिरनायखौ दाय होनानै फावसायबोगौमोन। नाथाय बै सुबुङा बिदि खालामाखै। बियो जाबोराव गारनानै दोननाय जन्थाखौ खननानै लाबो आरो बेखौ गाननानै अलिम्पिक रेसाव खारो। बियो ओरैबायदि गोसो होनानै खारदों जाबोरनि जुन्थाजोंनो गल्ड मेडेलखौ गोरनायाव आलायनानै गाननानै लानानै फैदों। बेखौनो बुङो सैथो दावहारु। बे बाथ्रानि गेजेरजों आं नोंथांमोननो बे मेसेजखौसो होनो नागिरदों। लस जायोब्ला लसखौ गिनानै फावसायनो नाङा। जोंनि मोनफ्रोमबो लसनि सिगाङाव देरहानाय थायो। बै देरहानायखौसो जों होसोनांगौ। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव आरो नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।